बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामनि डेल हाउस गुदि फरायसालियाव नांगौ बायदि फोरोंगिरि गैया। फोरोंगिरि थिसननांगौनि दाबि दैखांदों दिथागिरि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा। बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामनि डेल हाउस गुदि फरायसालियाव नांगौ बायदि फोरोंगिरि थिसनथाय होयैनि थाखाय दिनै डेल हाउस गुदि फरायसालियाव फरायसाफोरनि दिथागिरि आरो गामिनि रायजो राजाफोरा खुंथाय गोहोआव थानाय सरकार आरो फरायसालिनि बिफाननि बिबानगिरिफोरखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। लोगोसे बे फरायसालियाव थाबैनो नांगौ बायदि फोरोंगिरि थिसननांगौनि थाखाय फरायसालिनि सामलाय आफादजों लोगोसे फरायसाफोरनि दिथागिरि आरो गामिनि रायजो राजाफोरा सरकारनिसिम दाबि दैखांदों। बे फरायसालियाव नांगौ बायदि फोरोंगिरि गैयैनि थाखाय फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाय होनो हायाखै। सासेल' फोरोंगिरिया गंसे फरायसालिखौ माबोरै सालायनो? सासे फोरोंगिरिया सा 50निबो बांसिन फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाय होनो हाया होननानै गामिनि रायजो राजाफोरा फोरमायो। गोजोननाय थाबाय। आंनि मुङा आनन्द स्वर्गियारि। जों लुबैयो जोंनि नैबे बर' फरायसालिफोरखौ फोथांना लाखिनांगौ। दा बेखायनो जों नैबे स्टेट गभर्नमेन्ट बिटिडि गभर्नमेन्ट आरो लोगोसे साहित्यखौ जों खावलायदों जोंनि नैबे बर' गुदि फरायसालिफ्रा थांनानै थाथों आरो लोगोसे जोंनि जा नैबे फोरोंगिरिनि प्रब्लेम बैफोर प्रब्लेमफोरखौ बिथांमोना गभर्नमेन्टजों फेस खालामनानै बेखौ सावरायलायनानै जेन जोंनि नैबे गोदान डेलहाउस गुदि फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि जों फोरोंगिरि लाबोना बा जोंनो फोरोंगिरिनि गोनांथि। दा बेखायनो रायजो राजाया दिनै नोंथांमोननि मिडियानि सायाव खावलायदों जोंनो फोरोंगिरि नांगौ आरो फोरोंगिरि नङाब्ला नैबे 45 फरायसुला फरायसुलिफोरखौ गासैखौबो बिथांमोना माने फोरोंजोबनानै बिथांमोनखौ कन्टस्ट खालामनो हानायाव माने बर' फरायसालि गोमालांनायनि मेन थांखिया मा दायो गोमालांगासिनो दं माखासे बर'। दा बेखायनो जों दिनै मिडिया नोंथांमोनखौ जों बुङो जोंनि बर' फरायसालिनि गोमालांनायनि उद्देश्यआनो जाहैबाय दिनै जों नुयो बिदिनो गोरों गोरा न'खरनि जाय बिथांमोना रां रुफा दं बिथांमोना दिनै जोंनि बर' फरायसालियाव बिथांमोननि खुदियाफोरखौ बर' फरायसालियाव आगार हरा। नाथाय बिथांमोना बिदिनो मिडियाफ्राव बुङो जिखुनु मेल मिटिंफ्राव बुङो बिथांमोना जोंनि बर' फरायसालिखौ फोथांनानै लाखिनांगौ साहित्यखौ फोथांनानै लाखिनांगौ। नाथाय बिथांमोनखौ जों नुयो बिथांमोना गावसोरनि गथ' गथायखौ बिथांमोना माने बर' फरायसालियाव होआब्लासिनो गुबुन बिदिनो इंलिस मिडियामफ्राव जों होनायखौ नुयो। दा बेखायनो जों खावलायदों साहित्यखौ आरो रायजो राजाखौ जोंनि बर' फरायसालिखौ फोथांना लाखिनोब्ला दिनै बिथांमोनाबो दिनै रायजो राजाजों सावरायनानै बिथांमोननि गथ' गथायखौ बर' फरायसालियाव आगारनांगौ होननानै जों बिथांमोनखौ खावलायदों। दा बेखायनो फैगौ समफ्राव बिथांमोना बैफोरखौ सावरायलायनानै जोंनि नैबे बर' फरायसालिफोरखौ फोथांना लाखिगोन होननानै जों दिनै आसा खालामनाय थाबाय। लोगोसे नोंथांमोना दिनै नैबे जोंनि बर' समाजनि बा जिखुनु नैबे जों थांनानै थानायनि जिथु फरायसालिनि सोमोन्दै जिथु रिपर्ट लांनो फैदों जों गोजोननाय मोन्दों। नोंथांमोनसिम गोजोननाय होबाय। जों बेखौनो लुबैयो जेसेबां जोंनि नैबे स्टेट गभर्नमेन्टआनो जा बिटिएडि गभर्नमेन्टआनो जा आरो साहित्यआनो जा जोंनो नैबे गोदान गुदि फरायसालियाव जोंनो फोरोंगिरि नांगौ। जोंनि फोरोंगिरिया सासेल'। दा बेखायनो जोंनि गाहाय फोरोंगिरिया जोंनि नैबे 45 खुदियाफोरखौ गासै माने बिजाबफोरखौ फोरोंजोबनो हाया। दा बेखायनो जों खावलायो रायजोनि जानानै जोंनो नैबे गोदान डेलहाउस गुदि फरायसालियाव जोंनो फोरोंगिरिनि गोनां। बेखायनो जों जेसेबां जोंनि बर'नि दल संगठन दं जों बिथांमोनखौ खावलायदों जोंनि नैबे बर' हारिनि जिथु फरायसालि बैफोर जोंना थांनानै थानांगौ आरो अराय सम जों लुबैयो जोंनि बर' फरायसालिया थांनानै थानायखौ जों लुबैयो। दा बेखायनो जेसेबां जोंनि दल संगठन दं जों खावलायदों जोंनि नैबे फरायसालिखौ फोथांना लाखिनांगोन आरो अराय सम जों सानो बे बिटिएडि गभर्नमेन्टआनो जा बिदिनो साहित्यआनो जा जोंनि हारिखौ बोखांगोन होननानै जों सानो। गिबियावनो नोंथांमोन हमना ला बर' रादाब बुथुमगिरि नोंथां फंबायमोननिसिम गोबां गोबां साबायखर जोंनि बे फरायसालियाव फैनायनि थाखाय। जोंनि फरायसालिनि मुङा जाबाय गोदान डेलहाउस बर' गुदि फरायसालि। मानो होनब्ला जों बे बुंनो हायो जोंनियाव गोबाव समनिफ्रायनो सासेल' फोरोंगिरि दिनैहाय सासेल' फोरोंगिरि सासे सिंगल टिचारा गासै क थाखोनिफ्राय 5 थाखोसिम मोनसे थाखो बारायहोनानै 5 थाखोसिम जाहैबाय। दिनै बे गासै 6था थाखोखौ फोरोंनाया गोरलै नङा। बेखायनो दिनै जोंनि बे फरायसालिनिफ्राय सासे गुन गोनां गथ' गुन गोनां सोलोंथाइ लानानै माने माबानायखौ जों एसेबां गोब्राब माने बुहुत गोब्राब आरो दिनै सासे मोजां गथ' सासे गुन गोनां गथ' उजिनो थाखाय बे फरायसालिनिफ्राय बुहुत गोब्राब। माने बेखायनो जों सानो
नोंथांमोननि जुगिदि आरो बे जों गासैबो माने सानो माने बे फरायसालियाव माने सासे फोरोंगिरि बा गोनां नांगौ आरो गोनांथार बेखायनो नोंथांमोननि जुदि सरकारखौ हायो मा खावलायहरनो सानो नोंथां? सरकारखौ जों बेखौनो बारे बारे बुंबाय थाबाय आगोलावबो जों गोबां हमना ला जोंनि बे CRC सारफोरनि बिथांमोननि सिगाङावबो बुंबाय जोंनियाव सासे फोरोंगिरिनि गोनां जोंनो फोरोंगिरि नांगौ होननानै जों गोबां दाबि खालामबोबाय दं दिनैसिम जायाखै दा नोंथांमोननि सिगाङावबो बेखौनो बुङो माने जोंनो माने सरकारनि सायाव माने बेजों सरकारा जाहाथे मिथियो नुयो खोनानानै बे फरायसालियाव सासे फोरोंगिरि हरो बेखौनो जों बे फरायसालियाव बेसेबांसो फरायसुलिफोर दं गासै ओरैनो 40-45 गथ' दं आरो